हेल' लोगोफोर नै जाफुंसारा मोनायावहाय बिमायंनावहाय रुटि जानो खारबोदों नै जाबाय खिथाहरदो मोनजादों मामि आना नै नोंसोर रुटि जानो खारबोथारबाय नै जाफुंसारा नै मारै जाना द'आव दे जादो दे मालाय जानांगौ जालायलायबावो सोर बानाया नैबे आयंना सोर आयं एलाय आयं खामसावसो खोमावबाय आं हालाहाय खामसावसावान नङा जा मिथाइ आइसक्रिम जादो दे आयं खामसाव लिरदोना आयु आयं खामसाव लिरदोना होनबावबाय आं रा गोथावथार जाखावजोबसां होनदो बाब मोनजानायखाय जाफुंसारा मोसागुलायथारबायहाय आयंना नायनोबा फै नैबेलाय आयं खामसावा आं रागोन आयं खामसावसो होनबावबाय आंखौ आयंखौ नायनोबा जालायलायथारबाय नै मालाय संदों रुटि दाउजोंसो लायबावसो जोंजों आयंमोना दुदाव संनो दोनो नै लेखाफोरा मोना सोर संदों आयं खामसाव आं रागानो आयंआ खामसावसावानो नङा ओमफ्राय बोरै आयं खामसाव मोनलाबायखो बेहा खामसावानो नङा आयंआ आयं थिसे नालाय आयं थिसे ए नों फाल्थु जाबायथ' देलाय हान्थुल लोरोफोरखौ एसे मोसालाय ना मोनदोंनो बोरै बेसे बुरजा मोनदों आयु माथो खांख्रायसो गोजावनानै थायो ना मायो ना खर' नांगौ जाखो मोनायाव मालाय ना जानो हैदों नोंलाय आयु आंनो नायानो जाया ओमफ्राय गलालै नों गला आंजों नों मोनबाय नों मोनबाय आं होनदो जाफुंसारा नै बिब'नो खिफिना हैबाय आथानानैयावनो खेंख्रि जायो रोङा नोङो ओरै फै माबार ओरै फै गेसाव खिफिना होखाबाय आरो बेयो दोनथ'लायनानै फ्रेद होबाय माबा खेबनायखौनो जा फाल्थुखा मालाय ओंख्रिया दाउ बयलार आलु खुमब्रा लाब्रा आरो लाब्रा रुटिजों जानोसै गावखौ नांगौनो ओइ गस्ला गोदान बायबायनो बालथुबसो माहाबोरो आयु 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 फिसा नोगोर बोलो होखाबाय दां मानसिया जायाखै बाजि फाजि जालायबावोथ' आयु आयु फाग्लाथ' थाबथार सिगाङाव मोजांसो मोनबाय मानसिया आयु फाग्ला सोलोंदो जौआ